Hello everyone, माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दिनै गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबाय। दिनै गोदान भिडिअ मा नोंथांमोना थाम्बनेलखौ नायना मोनथिखाबाय जानांगौ। अब्ला फैदो गुबै बाथ्रायाव। जोंनि बर' हारिनि गेजेराव जिमानखिनि आफादफोर दङ, बे आफादफोरा मानो गावजों गाव एना एनि जागासिनो दङ। जोंनि बर' हारिनि गेजेराव साधारन सुबुंफोरब्लाबो मानो एना एनि जायो, बेनि सायाव आं सुंद'यै सावरायगोन। आं सिगांनिफ्रायबो बुंबोदों, बर' हारिनि आफादफोरा जेब्लासिम माने बबे मोनसे पलिटिकल पार्टिनि जानानै खामानि मावगोन वन साइड, अब्लासिम बर' हारिया खौसे जानाय नङा। बर' हारिनि गेजेराव सुबुं माहारिया सैथोखौ नायबिजिरालासिनो बबेबा पलिटिकल पार्टिनि जानानै जेब्लासिम सानबाय थागोन अब्लासिम बर' हारिया खौसे जानाय नङा। बेफोर मानि थाखाय? मानो एना एनि? दिनै बर' हारिनि गेजेराव मानो आफादजों आफाद सैलाया? जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां आफादफोर दङ, नाथाय बर' हारिनि थाखाय खामानि मावनो होननानै आफाद दादों, आफादाव बिबान लादों, आफाद दङ जेनेबा बर' हारिनि थाखाय। दा बेफोर आफादफोरा मानो गावजों एना एनि? बेफोर आं डाइरेक्टलि बुंनो थाङोब्ला राजखान्थिनि थाखाय। जाय आफादा बबे मोनसे पलिटिकल पार्टिनि वन साइड जानानै खामानि मावो आरो मोनसेयाबो गुबुन मोनसे पलिटिकल पार्टिनि वन साइड जानानै खामानि मावो, अब्ला बोरै खौसे फैनो? दिनै हारिनि आफादानो जुदि सोरनिबा गादिनि थाखाय सोरनिबा पलिटिकल पार्टी वन साइडलि खामानि मावब्ला बर' हारिया बोरै खौसे फैनो? बेखौ जों साननांगोन। दिनैनि दिनाव ओरैबायदि माने पलिटिकल पार्टिनि जानानै बाथ्रा बुङो, पलिटिकल पार्टिनि बाथ्राखौल' सानो, माने सोरबायदि सुबुङा माने हारिनि थाखाय बाथ्रा बुंदों, सोरबायदि हारिनि खौसेनि बाथ्रा बुंदों, सैथोना नंखाय बेखौबो साननायनि सम गैया एबा साना। सोरबायदिया माने गावनि पलिटिकल पार्टिनिखौल' सानो, सोरबाया सैथो बाथ्रा बुं बेखौ खुनु माने केरकेराया। दा बेनि बेलायावबो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां माने एना एनि जादों। आं डाइरेक्टलि बुंगोन, बेयाव गाज्रि मोननो गोनां गैया। आं बबेबा आफादखौबो बुङा दै। माब्लाबा जुदि माबा मोनसे गोरोन्थि बुंफ्लाङोब्ला निमाहा बियो गिबियावनो। दा बेखौ आं बुंनो लुबैदों, जोंनि बर' हारिनि गेजेराव हमना ला दा दुलाराय बर' फरायसा आफाद दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा जिबायदि खामानि मावदों बिटिसि बाहेराव आरो बिटिसिनि आन्दाराव एबा बिटिसि सिङाव, गोबां फाराग नुनो मोनसै। जोंनि बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा होनबा बबेबा बिटिसिनिल' नङा, अल आसाम, हमना ला अल आसामखौ बुंबाय आं। खिन्थु बिटिसिआव मानो थाखाय एसेबां एना एनि? खोनानो मोन्दों, नुनो मोन्दों, जोंनाव खोमा दङ, जोंनाव मेगन दङ, नङा होमबा? दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि दिनाव UPPL खौ वान साइडलि बेखौ सापर्ट होदों, UPPL खौ, जायनि थाखाय दिनै बर' हारिया एना एनि जादों। दिनै दा एबसुखौ बुंनायनि थाखाय एबा UPPL नि वान साइड सापर्ट होननायनि थाखायबो सोरबाया गाज्रि मोननो हागौ। गाज्रि मोननायनि गोनां गैया आरो बे बाथ्राया सैथो जे बिटिसिआव दिनैनि दिनाव UPPL खौ वान साइडलि सापर्ट होयो, जायनि थाखाय दिनै एबसुखौबो बखियो, गोबाङानो बखियो, गाज्रि गाज्रि बखियो। दिनै आं जि बाथ्रा बुंदों बेखौ बखिनाय दा सान, आं सैथोखौसो बुंदों। नाथाय ओरैबायदि सुबुंफोर दङ एबसुखौ ओरैबायदि गाज्रि गाज्रि बाथ्रा बुङो, ओरैबायदि कमेन्टफोरा नायथाव जाया। बेफोर मानि थाखाय? दिनै बिटिसिआव एबसु आरो जि गोदानै दानाय बनसु, बे आफादजों बे आफाद मानो सैलाया? मानोना राजखान्थिनि थाखाय। बेफोर गासिबो राजखान्थिनि थाखायसो। दिनै UPPL खौ बिटिसिनि एबसु होनबाय आं, आउट अफ बिटिआरनिखौ बुंला। बिटिआरआव जि एबसु आफाद दङ, बे आफादा UPPL खौ वान साइडलि सापर्ट होयो। ओरैजाय बनसुआ जाहैबाय BPF निफ्राय फैनाय एबा BPF आ सोरजिनाय होनो, दा बेखौ आं बुंबाय, BPF नि दानाय बिसु, बे बिसुनिफ्राय फैनानै बनसु आफाद दाफैबाय। आरो बांसिनानो माने बेखौ रोखा आं बुंगोन, बनसुआव BPF नि बांसिन सापर्ट दङ, एबसुआव बांसिन दङ UPPL नि। दा बेयाव खौसे गैलाया। नाथाय सापर्ट होनाया आफाद हिसाबै नङा, नों बेक्तिगत, नों पार्सनेलि सोरखौबा मदद हो, सोरजोंबा बेराय, सोरजोंबा थां, नाथाय आफादखौ मुं लानो नाङा एबा आफादनि सोमोन्दो दोननो नाङा बेयाव, नङा होमबा? जों बयबो गावबा गावनि मोनसे पलिटिकल पार्टी दंखायो। दिनै आंनावबो दङ पलिटिकल पार्टी, आं जायनो भट होयो बेनो आंनि पलिटिकल पार्टी माने सापर्ट होनाय, नङा होमबा? नोंनिबो दं, आंनिबो दं, गासिनिबो दं, हारिनिबो दं, नङा होमबा? बर' हारिनि जेनेबा। दा बेखौ बुंदों। दा ओंखायनो
जों खौसेनि बाथ्रा सानोब्ला बेखौनो बुंदों आङो जि आफादानो जाया मानो सोरखौबा वान साइडलि सापर्ट होनो नाङा बेखौ आं गुरै खावलायो गोदो जिबायदि मदद होबोदोंमोन बै समाव बर' हारिनि गेजेराव पलिटिकेल पार्टी गैयामोन होननानै आं सिगांबो बुंबोदों नाथाय दा पलिटिकेल पार्टीया बर' हारिनि गेजेराव गोबां दंसै आरो गोबां पलिटिकेल पार्टीयाव बर' हारिनि लिडारफोरा हाबनानै दंसै जायनि थाखाय बर' हारिया दिनै एना एनि जादों दिनै एबसु आरो बनसु मानि थाखाय एना एनि बेखौ आं बुंबाय पलिटिकेल पार्टीनि थाखाय दिनै एबसुआ पलिटिकेल पार्टीनि जि UPPL खौ माने UPPL नि दैदेनगिरिफोरजों लोगो जाना खामानि मावो दिनै बनसु फैबाय दा दिनै एबसुआनो जुदि UPPL खौ सापर्ट होयो दा UPPL खौ सापर्ट होनानै बिसोर बुङो माने बिटिआर नि एबसुफ्रा दै बेनिफ्राय बनसुखौ मानो बनसुनि दैदेनगिरिफ्रा एबा बनसुआलायनो BPF नि सापर्टारफोर BPF नि गादि गोबा जानायनि थाखाय एबा गादिखौ मोनफिननांगौनि षड़यन्त्र बानायदों दा बेफोरबायदि बाथ्रा बुंनो समाया जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै गावजों गाव एना एनि गाज्रि मोनलायनाय एबा मान सन्मान होजायै दा बेफोरबायदिखौ माने आफादफोरा गावसोरनो मावनानै लादों होननानै आं सानो एबा आफादनि दैदेनगिरिफोरा नङा होमबा आंखौ बुंनायनि थाखाय गाज्रि मोननांगौनि गोनां गैया सोरबा पलिटिकेल पार्टीनि मानसिया आंखौ मोजां मोनो मोना आं बेखौ मोनथिया खिन्थु आंनि जि भिडिअनि कमेन्टफोराव सोरबायाथ' आंनि साननाय बायदि बाथ्राखौ माने मोजां मोनखानाय नङा आरो खायफाया मोजां मोनब्ला लाइक खालाम नङा होमबा दा बे बेलायाव आं बेखौबो बुंनो लुबैयो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टीनि सापर्टारा एबा बेनिफ्राय ओंखारनानै मोनसे आफाद दाबाय मोनसे आफाद दानानै बर' हारिनि थाखाय खामानि मावनो मोना नामा बबेबा संबिजिदाव एबा बबेबा आयेनाव लिरनाय दं नामा दिनै UPPL निफ्राय ओंखारनानै एबसुआव माबा मोनसे बिबान मावफैबाय दिनै अब्ला मा बुंगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एबा पलिटिकेल पार्टीखौ मोजां मोननानै वान साइड खामानि मावग्रा बुंग्राफोरा मा बुंगोन गावनि फारसे जायोब्ला दिनै गाबोननो जुदि UPPL निफ्राय ओंखारनानै एबसुनि बिबान लानानै खामानि मावफैयो गाबोननो जुदि BPF निफ्राय एबसुआव खामानि मावफैयोब्ला गाबोननो जुदि BPF निफ्राय बनसुआव बिबान लानानै खामानि मावफैयोब्ला गाबोननो जुदि एबसुनिफ्राय बिबान जोब्बाय बिबान जोबनायनि उनाव बनसुआव बिबान लालायोब्ला अब्ला बेखौ मा बुंलायगोन गासिबो बांसिनानो माने गावनि राजखान्थि पलिटिकेल पार्टीनि जाब्लाल' माने मोजां बेनिफ्राय गुबुननिब्ला एगेन्स्ट दा बेफोरबायदि सानबाय थायोब्ला बर' हारिया खौसे जानाय नङा बेफोरबायदि राजखान्थिनि लाबालाब एबा राजखान्थिनि वान साइड साननायखौ ज्राब गारनांगोन जोङो अब्लासो बर' हारि खौसे फैगोन दिनाव गोबाङानो बुङो बनसु दानानै बर' हारिनि गेजेराव गोबां दावराव दावसि खालामबाय दावराव दावसिखौ सोर खालामदों बेखौ जों खोमाजों नुदों मेगनजों नुदों खर'जों जेनेबा खर'नि मेलेमजों साननानै मोनदों सोर खालामदों बेखौ गोबां नुगासिनो दं दिनै आंखौ एगेन्स्ट बुंनोसो सानलायगोन एबा BPF जानानै बनसुनि जानानै बाथ्रा बुंदोंसो सानगोन हारिनि थाखाय सानदों आङो हारिनि थाखाय बुंदों आङो जे सोरबायदिया बर' हारिनि गेजेराव एना एनि खालामदों सोरबायदिया दावराव दावसि खालामदों सोरबायदिया गोरोन्थिखौ मावग्रोदों जुदि भारताव एबा जों जिबायदि खोनादों ना गोसो बायदि आफाद दानो हायो गोसो बायदि धरना होनो हायो गोसो बायदि माने आन्दोलन खालामनो हायो अब्ला बेयावलाय मानसि हेंथा सोरबा हेंथा होयोब्ला बेखौलाय गनायनाय नङा दिनैनि दिनाव एबसुआ दुलाराय बर' फरायसा आफादा बनसुखौ जे होबथानानै दोनगोन बे असम्भबखा बनसुआथ' जोनोम जाबायानो बिटिआरआव बे बनसुआबो बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन एबसुआबो खामानि मावगोन दा जुदि बिदा फंबाय बायदि गोरोबलायनानै खामानि मावब्ला बेसेबां जोंनि बर' हारिनि गेजेराव गोजोननाय फैगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबांनो सानो दिनैनि दिनाव मानो प्रमद सारजों एबा हाग्रामा सारजों एबा UPPL जों BPF जों मानो खौसे जानो हाया मानो एलायन्स जानो हाया बेखौ गोबांनो सानो
जुदि एगेन्स्ट जायालासिनो खौसे जायोब्ला बर' हारिया बेसेबां गोजोनगोन, बेसेबां खौसेथि फैगोन। जुदि सानफ्रामबो एना-एनि जालायबाय थायोब्ला बहा खौसे फैनो। गोबाङानो बुङो दै, दा आं बबेबा मोनसे आफादखौबो बुंला, बनसु दानानै जुदि बर' हारियाव दावराव दावसि जादोंब्ला बे दावराव दावसिखौ सोर खालामदों? जुदि बेयो जुदि दावराव दावसि खालामनाय जादोंब्ला बर' हारिनि गेजेराव मोनसे जि पलिटिकेल पार्टी दंमोन BPF, बेनि अनगायै गुबुन पलिटिकेल पार्टी दानाया मा बर' हारिनि गेजेराव गावस्रानाय फैयाखै नामा? बर' हारिनि गेजेराव गावस्रानाय जायाखै नामा? दिनै बनसु दानानै जुदि बर' हारियावनो जुदि दावराव दावसि जाबाय, जेंना जेंसि सोमजिबाय, एना-एनि जाबाय, बर' हारिखौ गावस्राबाय होननानै बुंग्राफ्रा दिनै मानो बेखौ बुङा जे UPPL हान्जा दानानै बर' हारियाबो गावस्राबाय? बेखौ मानो बुङा? बेफोरखौ जों साननांगोन ना, जों बुजिनांगोन। बेफोरखौ बुजिना नाय, अब्लालाय मानोथो बेफोरबायदि बाथ्रा बुंलायनो जाथारैलाय, नङा होमबा? दिनै बनसु दानानै जुदि माने बै 24 नि 25 नि सिटनि थाखाय, गादिनि थाखाय बनसु दादों होनोब्ला बहा जानो, नङा होमबा? दिनै बनसुआनो जा, एबसुआनो जा,